मेन लामा कासनो कारण काय मिया पंचायत इलेक्शन निजे काउंटिंग दिन जोंनिया कल्याणपुरते 5 ब्लॉक आछिनि 34टा मेम्बार जों बुसावो 34टा मेम्बार बुसा थानि सिनि जे काउंटिंग हलो जेबाबे बरक रेकिंग हाइके रेकिंग माने सिनि पुलिंग काउंटिंग एजेंटे प्रार्थी दङ बा कैंडिडेट दङ जास्ट पुलिस सामनो बुसकाङनो ब्लॉक ऑफिस बिसिंगो बुई कारी वई उस्तारी वई रहमा परे बसों एसपी एसडीपीओ रिटर्निंग ऑफिसर गोबां मा डीएम बंगनि ऊपर जों बंगनो रिक्वेस्ट खायके जे ओ बरक मासा नेतृत्वे रूपक नेतृत्वे जे खाइ दंमोन रूपक गुसनो नि बिरुदे एफआईआर बो खायका किंतु बरक रूपक गुसनो आरो सादिन भाबे काम खारि देरबो ब्लॉक रिटर्निंग ऑफिसर दिनी व्यक्तिगत फान खायै आरो सिनि उत्तर रामचंद्रगढ़ लक्ष्मी नारायणपुर आ जागानि चिनि समतलपुर आ जागानि जों कुनु बुथ मा गनिलिया गनियै न बरक कारी रहबै चिनि कैंडिडेट न बुखा ते चिनि एजेंट न बुखा जों ताक बिसानाय जे रूपक गुसनो एनी हाउ एटाक माने एरेस्ट खाया इंगाय बिनि बिरुदे जों एफआईआर रिजेक्ट एरेस्ट खायकै जों लामाया कारनाय ते कायसासिनि रि काउंटिंग सानो जों जे 2टा पंचायत लक्ष्मी नारायणपुर बाय उत्तर रामचंद्रगढ़ आबन बागै जों तिनो लामा कासो ते रूपकगन नेतृत्व ते जों 5-4 जन बुङो जे दङ बरनस एरेस्ट एने हाउ माखायने हिगे जों या करिया ताबसो जाते के फायदे न भेला लामा कासो जागाबा ताबो जों जराते के फाय गरासिनि खुवाइनि ओंसिनि बायजाल आउटपोस्ट उसी सिमिसिन आरो फायजा तिब्रा माथाबाय बीजेपी एक सिंगे टाउन बागाव मा हायं लायका तिब्रा माथा बीजेपी एक बरोबा राज्य सरकार से एक बोले किंतु 30 पंचायत तो जाननानै बुसालाय कक जों जाननानै बुसावो गोबां मा जागा बरक ज दं लायका कयेकटा जागा ता सुरमा कल्याणपुर आमबास अंगो कमलपुरगो किंतु जों रामचंद्रगढ़ 34 जागा प्रार्थी रिका 34 जागा जों कायसा पंचायत जे खायमन दखल खायमा खामो उत्तर रामचंद्रगढ़ बाय समतल पदबिल किंतु बरक रेकिंग खायमा दं बहुत थाया लाहार कासो जायतं ताबो मो बेलफां नेशनल हाईवे कयटा रंफाटे खाव जाखना लामा जों फुं 6टानिसिम गसौ